गोजोननाय हामलायनाय बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय। दायो बेलासि मुगायाव मोनसे ब्लग लाबोनो थाखाय गोसो जादों। दा बे ब्लगआनो जाहैबाय, बे आपडेटआनो जाहैबाय माने जायफ्रानाखि मोसौ दङ ओमफ्राय बोरमा दङ, बे बोरमा एबा मोसौफोरखौ माने हगारनानै खायालासेनो माने लामा सामा हगारो, लामा सामा थायो। बेबायदि हगारनाय मोसौ एबा बोरमाफोरखौहाय एसे एक्सन लागोन होननानै दानो माने आसाम सरकारा बेबायदिनो आपडेट होदों आरोखि। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनैहाय माने बेबायदिनो आयेननि गेजेरजों दिनै आसाम सरकारा मोनसे एक्सन लागोन। आरो दा माने आरोबाव लामा सामा दे माने बोरमा एबा मोसौफ्रा लामायावहाय उन्दुनानै थायो, गारि मटर माने थांलाय फैलाय खालामनांगौ जायगायावहाय दिनैहाय माने मानसिफ्रा एक्सिडेन्टबो जायो। बेनिखायनो माने आसाम सरकारनि जि माने डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनैहाय माने बेबादिनो फोसावदों, माने लामायाव सामायाव बिदिनो माने बोरमा एबा मोसौफ्रा बेबायदिनो उन्दुनानै थायो एबा उन्दुथेनानै थायो, ओमफ्राय बेबायदिनो गसंथेनानै थायो। बेबायदिनि गेजेरजों दिनैहाय माने गारिफ्रा गोबां बेबायदिनो ट्राफिक जानांगौ जायो, ओमफ्राय एक्सिडेन्टबो जानांगौ जायो। बेनिखायनो दिनैहाय सुप्रिम कर्टआ बेबायदि अर्डार खालामदों जानांगौ। बेनिखायनो माने दिनैहाय डक्टर आसामनि CM हिमन्त बिश्व शर्माया मोनसे आयेन फोसावदो आरो। बेनो जाहैबाय माने लामायाव बिदिनो मोसौ आरो बोरमाफोरखौ माने हगारोब्ला माने एरेस्ट जागोन होननानैहायबो दिनैहाय बिथाङा फोसावनाय जाहैबाय आरोखि। दायो माने mwswouआ माने एरेस्ट जाजेनबाय होननानैहाय दायो माने ससियेल मेडियायावहाय जोङो माने मोनथिनाय जाहैबाय आरोखि। बेनिखायनो नोंथांमोन साबधान जादो, जायफ्रानाखि माने बोरमा एबा मोसौफोरखौ माने हगारनानै लामा सामा उन्दुयो, लामा सामा थायो, बेफोरखौ माने सरकारा बेबायदिनो एक्सन लागोन होननानै बेबायदिनो बुंबाय। बेनिखायनो नोंथांमोना साबधान जादो आरो बेबायदिनो एलार्ट जादो, जाहाथे माने बेफोरबायदि जाथायफोरनिफ्राय जेन' माने नोंथांमोना साबधान जानो हायो। हामबायसै बिदिब्ला, थेंक इउ। दायो माने दाबसे जायगायावहाय आङो फैदों। दायो नै नायलांदो, बियो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेबायदिनो नाम्बार 1 सालबारि, बालाझाल सालबारि होननानै बुङो आरोखि नैबे गामिखौहाय। दायो नै नायदो, बेलासि मुगा जाबाय, ओरैबायदि रोमानो एखेबारे जि साइलेन्ट थान्दानो आरोखि। बेबायदिनो ओरैहाय साहाजोंहायबो हनै माने माइ दङ, माइ गायनाय, ओमफ्राय ओरैहायबो नै बागानफोर दङ। बेलाय नै बेवहाय माथो आं माने फैथ'थ' माने आङो मोनसे ब्लग लाबोबाय, नोंथांमोना नायलांदो। बेलाय नै आं बेवहाय फैदों दसे सम, बेलाय नै गारियाबो बेनो माने खरसा बरसा जानो थाखाय थाखा फैसा गैया। नैथ' माने मबाइल खरसा, सानफ्रोमबो जानायनि खरसा, बेनिखायनो माने थाखा फैसा नांगौ। थाखा फैसा गैयाब्लाथ' ओरैबायनो जिर'। बेनिखायनो माने बेखौ लानानैहाय आङो माने बिदिनो सोर लिंलाङो बेयावनो थाङो, बिदि आरोखि। बिदिब्ला भिडिअखौ एसेनो दोनथ'नोसै। हामबायसै, थेंक इउ।